Bodo, finally guys सफैमारबाय इबो माइफोरालि स्टेशनाव मेट्र' स्टेशनाव Hello everyone, welcome to my channel. So guys, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। जों दिनै लालबागाव बेरायहैनो नागिरदों एसे। लालबाग गार्डेनाव माबायदि जायो जायगाया बर्थमान रेडि जाखाबाय नै थांनांसिगौल'। लालबागाव माबा फ्लावार श' जादोंनो बेखौनो नायहैनो नागिरदों जोङो फ्लावार श'। एकदम फ्लावार श' जानायखौ नायहैनो नागिरदों लालबागाव नै रेडि थांग्राफ्रा। स' लोगोफोर बिदिबा बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लेट्स गो। लोगोफोर जोङो नै पार्किंआव दायो गारिखौ दोनबाय, दोननानै थांसिगोन मेट्र'जोंसो थांनो नागिरदों दायो बर्थमान। टु हुइलार पार्किं बेयाव नै बाइकफोरना हारि गारि पार्किं जानाय आं बायालै र' गाखो नैबे ट्रेन स्टेशन जाहैबाय गाइस। साब्रै बेसेबां जाखो गोबारै गालाबाय नै गोलाव सासे गाथारबायलै गोबारै नै आइया टिकेट काउन्टारालाय नै बेजों ट्रेन खारो गाइस ट्रेन। खारबोगासिनो आरो सोरबा टिकेट लागासिनो गाइस नै एकदम माबायावसो नालाय only one 60 rupees बाबा 60 थाखा दाम जाबाय पेट्रला दाम बारायदों बे बारायनाङा नामा Bodo, finally guys सफैमारबाय इबो माइफोरालि स्टेशनाव मेट्र' स्टेशनाव ओइथिंसो थांलै र' ए बेगानो लाबोआखै ओइ र' बेग लाबायखौ नै सासेया स्टेशन मोनबाय आरोमोन मेट्र' स्टेशन मेट्र' फाइनालि गाखोमारबाय नै बिसोर मेट्र'आव राजु ओरैनो दे रुम भाइयो राफैदों जानो रुम भाइयो मोनफैबाय लालबाग मोनफैबाय आरोमोन फाइनालि गाइस जों सफैबाय नै लालबागाव। टिकेट लागोन नागिरबाय नै टिकेट दे टिकेट लाना फैदो बरिया जाना दं नै आदैमोन जायगाया। मेन गेटआव दायो दं जों नै मेन गेटआव मोनफैबाय ओमफ्राय ओरै टिकेट लानानै सिङाव हाबलांसिगोन आरो। गाइस नै फाइनालि जों सिङाव हाबफैबाय ओरैबायदि बरिया जायगाया बर्थमान फ्रेश फिलिं फैदों आरो जों दा ओरै बेरायनोसै। बिसिनिबो नङा जाहैबाय ओरै जिंजों थाबायलांनो ओरै जिंजों थाबायलांग्रोसै ना मोनसे मिनावलाय मालायनो मेरेन्डा गाहायाव जुइस फानगासिनो बेखौ लोंनो नागिरदों बिसोरो।
बरिया लाफा फुल 15 आगष्टनि रेडि बानायजोब्बायलै बरियानो ने 15 आगष्टनि एडभान्स फैनांगौ ओंखायनो 15 आगष्ट फैबाथाय जायगा मोना बे जायगाखौ बेनिखायनो एसे बेरायफैग्रोनांगौ एडभान्स बेफोर लालबागाव थाइगिरा एसे देरहांबावबाय फांसे दं नै बियो गोदाननो नैबे दंफां गिदिर खाथिनि अपोजिटआव दङ फिथाइ थायथ'वाखै थायसिगोन आरो बेबो नै देरहांबाय बरियानो ओरैबायदि बरिया जादों दंफाङा देरनो बेरायगासिनो मालाय अंकल कितना इयर्स हो गया ये कितना इयर्स हो गया 200 200 बोसोर जाबायनो लोगोबारिनि बे दंफाङा जोंथिं दानफायना गारो नै रायमना नेसनेल पार्कआव बिसिं दानफाया नै मालाय टुरिस्टफ्रा ओरैबायदि बेरायनो फैयो नै बेयावखौ नायनोनो 200 बोसोर जानाय दंफां बियो बेनिखायनो दंफांखौ दानफायनाया माना खालामो फरेस्टफ्रा बेनिखायनो जों रायजो पाब्लिकफ्रा दानफायनाङा हायोबा जोंनि जायगायावबो ओरैबायदि बरिया टुरिस्ट खालामनो हायो आरो बेफोरबायदि दंफां थायोबा लाख लाख मानसि फैयो हनै बिथिंजाय ओरै बा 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 बरिया नुदोंलै भिउखौ थाइसुरि फिथाइ क्रिसमास ट्री थाइगिर सिखाव गोजा बिसोर गासिबो थाइगिर खावनो फैदों लालबागाव वाव सिनेमेटिक शट दैया स्राय स्राय बोहैगासिनो दै नायगासिनो दै बरिया हाजोनि दैया स्राय स्राय बरिया हादैमोन दैया सान्दुंआबो रेन्जार होखादों थांनो सानफुला नै ओरैबायदि बरिया सानफुल बरिया साजायगासिनो आदैमोन नोगोद मानसिखा मा जादों बेवहाय सिरियालिस्ट नामा बेलाय नोगोद मानसि ओरैबायदि मानसिखा बोरो बिसोरलाय मा खालामदों नै गंना लायाखै बरिया जिरायसिगोन बेयावनो थाइगिरा नै थाइगिर है देराखै माथो बे खैजिमा बाहा दंलायबावसो नै खैजिमा बाहाया गाहायाव थाइसे गैया माथो अखा
हानानै सेस बरबाद बेरायनाया दिनै धंस' बरबाद जाबाय दिनै सेस लाइफआनो बरबाद जानाय जाबाय जोंना आदैमोन बेरायनाया एकदम गैला सेस अखा हानानै नै दै लोमला जोबबाय लामाफ्रा नै सेस बरबाद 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 गगा मुखा खांबाय रायजोफोर लालबागाव फैनाया बेरायनो फैनाया नै जोंहा आद्रा खिद्रा जासिगोन नामा नै ग्लाव साव सावनायावनो दं ओमफ्राय फ्लावार श' आदैमोन बरिया This for what? Ma. अखा हानानै बरबाद जायगायानो धंस' अखा हानानै बरबाद बेगर बेलाय पियास बायदि गोजानै थास' नाङालै बिलाय नांगौ ಕನ್ನಡ ಜನರೇ ಕನ್ನಡ ನಾಡಿನ ಕಥೆಯನ್ನು ಕನ್ನಡ ನಾಡಲು ಹೋರಾಡಿ ಮಾಡಿದ ವೀರಗಂಗರ ಚರಿತೆಯನ್ನು बिबार दं बिबार अनेक रोखोमनि कालारनि बिबार दं बेयाव समायना रमायनानो इगोल इगोल बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय अन्थाइ मोनबाय अन्थाइथ' मा पपकर्न सावनाय नांबाय माथो सावगासिनो अन्थाइयाव चिन टेम्पोल दं फारौआ नै फारौआ गिथारा माथो wow नै बिराद उदां लाना फैबावदोंसो हाया थाबायगासिनो हाया थाबायगासिनो नै हिन्जावा रानथें नोगोद स्पिड थाबायदों ओमफ्राय दसे जिरायबाय जिरायनानै माबा माबि जानो नागिरदों जोङो एकदम स्पेसियेल बुस्थुफोर लाबोदों बेखौ जानो नागिरदों जों दायो अबेथिं फैना लानाय कौन है ये लोग कहाँ से आते हैं बामजालाय दे बामजा बोरै जाखो इसां दुरबल सिंसो नोंलाय सोरनि दाय बियो जिउआव जेनिबो साननाय मावनाय लियाखै
नोंनि बे महराव मैसा मोनसि पार्टि पार्टि साम'साफोर हानदो ओइ नै जागोन जाया नोंसोरो नोंसोर जाया नोंसोर जायाबा जों जानोसै दै आं मोनसे बिसोरसो होदोंमोन आङो नोंसोर जायाबा जों जानोसै दै आरो बेयाव रावनो जायाखै बरिया साम'साफोर हो रुथि लाबोदों जों बिरु लाना सार लाना साम'सा Buda, buat bahasa plastik. itu aja dong Kita buku dah, kita buku mana buku? Wow, kuku. Nah, biar saya sih marah sih bagus nih, mobil lo. Bunalnya usul sih ya, jerai, biar. Parti jak aja, biar boria, untayau, daw bedor ruci, mos, siapa yang gue siapa bodong nih, Rajwa. अन्थाइनिफ्राय गाहायाव फैफिनबाय जों दायो नै गाहायाव बेरायनो फैफिनबाय आरो बरिया बेरायनोसैलाय गाहायाव बुद्धिस्ट बरिया नुलै बिसोरखौ सानफुल बरिया नै si Gangga Maharaja rajaman dia Zuler House foto layak Buria Hai bro Có đây chứ mấy đứa trong là bầy này Buria Gardena Glass house Naga Plansi Glass house Marka Ziri दै नै मिलायगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय ओइ दैयाव लागोन बरिया सिनेमेटिक ओइस बरिया नुदोंलै दैखौ बेरायखावनानै फैजोबबाय नै मानसिफ्रा जाला थाबायनो हाला आंनि खिथुनाव उदै गिदिर दंलै सासे बिराद गिदिर उदैया बेना 500 केजि जागोन बेखौ नायनानै मिनिगासिनो नै आलायबोन भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन जोङो अखा हानानै मोजांबो बेरायनो मोनासै ओमफ्राय टाइमाबो सर्ट जाबाय दायो थांफिननोसै बाय बाय नेशनल कॉलेज के तलुपति